जों दिनै 95 परिबार हला 248 भोटार लागाय दिनै बबाग्रानि दियाजों बुरापुरि थानचा खला सामं दानि होनाय सर्वसेवा सामं दांगलानि होनाय फाइमानि बीजेपी नि जाकारे बीजेपी नि हलाय आं सर्वसेवा बुथ प्रेसिडेंट हिसाबै 1045 भोटार ना सब समय आं दुर्जुट खाय दङ भोटार ना तामाने बा याकार जे विधानसभा 2018 निर्वाचन फाइमानि बीजेपी आईपीएफटी जुट सरकार फेहा फाइमानि बिसिंते हेलाय जोनो थैन जोंहा दामा खलाय सारा बागनाना पूरा पूरी दाबगबो रेगा कास साला पिन्टर साइरम जासो तामानि बागै 54टा पन्चायत 39 मन विधानसभा दरे 54टा पन्चायत मोनलायो तारा रुपाइसरी ब्लक दरे 18टा पन्चायत रे सारा बागनाना हला सरना थिखाय दंगा तामानि बाय हला दुखु नांगिया सी दुखुनि कारणे हला आं सी पार्टीनि जाकार सिनि बबाग्रानि ति आं सहयोगिता खालायनि हनै आं जनगणना लागायतिनि सहयोगिता खालायो आने करंनो निनि मुंखलाय ताकु आने बुमखलाय नमन प्रसाद आं बुथ प्रेसिडेंट 41 नंनि बुथ प्रेसिडेंट आं जरा बीजेपी नि सर नों जे ब्रक निनि और 95 फेलेन 248 भोटार नि लगे फाइ नों तुमा रकम नांगे खावबन बेफार नों किसा करो सारि आं तिनी 95 फेमिलि नि 248 भोटार तिनी राजा सभा सरने अखाय फेमानि बागै आं बेलाय तंखा कसरां अहा कारण बक जे मिथ्या श्रुति रे जुमलाबाजी खालायो बीजेपी आईपीएफटी सरकार जेबाबे बना प्रतिश्रुति रे लार गया बक तिनी नासले याकार फेमानि बाम तिनी बिराय खाखासां बाय बना हामजामा याफारा आं दै सारि नांनाय बंना आगामी दिनाव सरकार फाइमानि दिनाव आं बना नायगिया आंला जों थानसारि मारिबाय जों बना नायलायनाय होना आं बना मेसेज रि नायो बबाग्रा long live बबाग्रा long live बबाग्रा long live INPT long live Tipramotha long live Tipramotha long live Tipramotha long live INPT long live INPT long live